थैनानै थांनाय बिदा फंबायफोरनि थाखाय बिस'नानै होयोब्ला, अननायगाफोर गोरबोआव थानाय गथ'खौ सोरबा जुदि 1 मासानियाव, 2 मासानियाव, 3 मासानियाव जाय बिमाया बिफाया गोरबोआव थानाय गथ'खौ बुथारदोंब्ला, बे गथ'नि जिउ गाबगासिनो दं। जाय बिमा बिफा जानानै गावनि गोरबोआव थानाय गथ'खौ आं नांथ'ला, आं फिसाफ्रा सानै साथाम जाबाय एबा दाबो देरथ'वाखै, बे समाव बिमाया बिफाया गोरबोआव थानाय गथ'खौ डक्टरनि हेफाजाबजों, मुलिनि हेफाजाबजों बेखौ एबरसन खालामदोंब्ला, बेखौ नों वास खालामदोंब्ला, बे बिमाया, बे बिफाया सैनांगोन। बे न'खर साक्सेस जाया। बे जिउआ गाबबाय थादों, बे गथ'फोरनि जिउआ। बेनि थाखाय जुदि सोरबा दिनैसिम दासिमबो बिसनाय गैया, अब्ला बे न'खर साक्सेस जाया। माने बे भंग खालामफैयो, गाबगासिनो बिनि जिउआव। गोबां बिमा बिफाफ्रा बिदिनो गावनि गोरबोआव थानाय। बेखौनो होनदों, बे हादराव कर'ना बेमारजों जेसेबां खौथि खौथि मानसि थैदों, गोबां बिनिफ्राय बांसिन डाबल खौथि आइ आफाया, बिमा बिफाया गोरबोआव थानाय गथ'खौ बांसिन बुथारदों। बिनिफ्राय बांसिन बुथारदों सिरि सिरि, रावबो नुयैखाय। नाथाय इसोरा नुगासिनो। बेनिखायनो बेनि थाखाय सैनो गोनां जायो। दिनैसिम दासिम जायफ्रा बे गोरबोआव थानाय गथ'खौ बिनि नाम दोनाखै, बिनि मुङै बिस'वाखै, बे न'खराव सोखाजानाय, बे न'खराव इसोरनि महिमा, बे न'खराव इसोरनि बोरा हमथा जायो, इसोरनि बोरा ब्लक खालामना दोनजायो। बेखायनो गोसोखां, सोरबा आं बेबायदि मावबाय नामा? दिनै बेबायदि मावदोंब्ला नोङो फोरबोनियाव निमाहा बि आरो नों बिनि थाखाय बिस'नानै, बिनि थाखाय दान होनानै गाबख'ब्लासो बैसोरनि जिउफ्राबो सोरगोआव दुतफोर, एन्जेलफोर बायदि जाहैनानै जोंनि थाखाय बिसोना होगोन। आं दासो सान्थि मोनबाय आफा, आं दासो सान्थि मोनबाय बाबा मामा। बिनि जिउआ गोजोननाय मोनगोन आरो नोंनि थाखाय बियो बिस'ना होफिनगोन। बिदि आत्मा सान्थि मोननानै इसोरनि खाथियाव दुत आरो फोरबो एन्जेलफोर जानानै नोंनि आंनि गासै आसा भरसा जाफुंगोन। आरो गाज्रि मानसिया गावनि गाज्रि फुथिनिफ्राय गाज्रिखौनो दिहुनो, मोजाङा मोजांखौनो रायलायगोन। रायलायनायनिफ्राय, बिनि आफानिफ्राय, बिनि बुंनायनिफ्राय, बिनि गासैबो चाल चलन बेनो बेखौ सिनायथि होगोन। नाथाय गाज्रिखौ मा सिनायगोन? बिनि गाज्रि राव, बिनि खाब्रां राव, नांलायनाय, इसिं बोराबनाय, खुद्रिनाय, रागा जोंनाय, बेफोरनो गाज्रिखौ बियो सिनायथि होयो। दा बेनिखायनो अनजायगाफोर, जों गावनि न'खरखौबो, गावनि फिसिखौ, गावनि फिसायखौ, गावनि फिसाखौ, गावनि बिदा फंबायखौ बिनि मोखां, बिनि राव, बिनि आखल आखुनिफ्राय सिनायगोन। बिनि रावफ्रा गोदै नङाब्ला, बिनि बुंनायफ्रा, बिनि आखलफ्रा जेब्लायबो रागा जोंनाय, इसिं बोराबनाय, खुद्रिनाय, बे गासै सैथाननि आखलफ्रा बेखौ फोरमायो। आरो गाज्रि मानसिया गावनि गाज्रि फिथरनिफ्राय गाज्रिखौ दिहुनो। गाज्रि मानसिया गाज्रिखौ आरो बे सानो, थौ जों लोंनायाव थांनि, बे गाज्रिखौ दिहुनगोन। थौ जों बैयाव दाखाथि मावनि, बे गाज्रिखौनो सानगोन। थौ जों सोरखौबा जोङो बेबायदि गाज्रि जिनाहार खालामनि, बेबो गाज्रिखौनो रायलायगोन, गाज्रिखौनो जोङो नोजोर होगोन। अनजायगाफोर, आरो फिथरनिफ्राय गाज्रिखौनो दिहुनो। गोसोआव बुंफबना थानायखौनो बियो खुगाजोंबो फोरमायगोन। गोसोआव नोजोर गाज्रि दङब्ला बे गाज्रिखौनो रायलायगोन, गाज्रिखौनो बुंगोन, गाज्रिखौनो खोन्थागोन, गाज्रिखौनो बियो मानसिफोरनो बाहायनानै बे आखल गावनि गोसोनि थफ्ला जानायखौ बे खुगाजों बेखेव खोन्थागोन। आरो मोजां मानसिया मोजां बोसोन, अब्ला मिथिदो, अ थारैनो बियो इसोरनि मानसि जागोन। थारैनो बियो इसोरनि मोजां मानसिखाय बे मोजांखौनो रायलायो, मोजांखौनो बुङो, जेब्लायबो गोदै बाथ्रा बुङो। आरो बेखौनो बुंगोन, बे इसोरनिफ्राय, बे गाज्रिनिफ्राय नङा। दा जायगाफोर, दा नोंसोरनि जिउआव इसोरनि जिउआव थानायखाय नोंसोरो मोजां गोसोयै इसोरनि बोसोनखौ बुथुमगासिनो, जमा खालामगासिनो, निजोमै खोनासंगासिनो। सोरनावबा बानाय फैदोंब्ला, सोरबा मेंनाय फैदोंब्ला, सोरबा उन्दुनो ओंखारदोंब्ला, बै गाज्रिया नोंखौ आनजा लाफिनबाय, सैथाना आनजा लाबाय, खोनासंनो बाबाय, थांनो बे साबसिन, आङो न'आव थाबोनाया साबसिन, बेबायदि आं बाहाय फैनानै बेखौ सैथाना सानहोदोंब्ला, बे गाज्रिखौ बुथुमग्रा आरो बेनाव जेब्लायबो उन्नथि जाया। बेनिखायनो अनजायगाफोर, दिनै आं बेखायनो बे बोसोरखौ नोंथांमोननो मिथिहोग्रोदों। आरो बेनिफ्राय जाय बबे नोंगौ इसोर आरो बबे नंखाय इसोर, बेखौ लानानै दिनै एसे मिथिनो लुबैदों खृष्टान अनजायगाफोर। मानोना दिनै जों गाज्रिखौ बुथुमदोंब्ला बेखौ गारदो आरो मोजांखौ बुथुमदोंब्ला दिनैनि बे बोसोरखौ जोङो जिउआव लादिनि अनजायगाफोर। आरो नों मोजां जिउजों मोजां बुथुमनाय मोजां बोसोनखौ खोनासंदोंब्ला नोंनि बेरामा बाहाय हामखागोन। गोबां आं 4 सानबा रिटिं लायो। 4 सानबा जिरायनाय खोनासंनायजोंनो सोरबा थाबायनो हायाबो। जेब्ला ब्रेक टाइम जायो, हाल मोना। जेब्ला आङो क'क्राझार साइडजों मोनसे जायगायाव मिटिं लादोंमोन, सासे पेरालाइसा ओरैबायदि जिरायदोंमोन। अब्ला बियो सानब्रै खोनासङै खोनासं, लास्ट दिनाव खोनासंनानै गावनि पेरालाइसखौबो मिथिला। खोनासंनानै बियो जेबो संसारखौ नुहुरासै, खालि इसोरनि बोसोनखौल' बियो खोनासंनानै, जेरै पिटरा जेब्ला नावआव दंमोन आरो बे समाव जिसुआ मुगाब्रैसो जानाय हरनि मुगासेयाव अलिभ हाजोनिफ्राय फैनानै, बे नाव गैयिखाय हरनि मुगाब्रै पहर बैसो जानायाव सागर सा सा थाबायना थांदोंमोन। दाना बिसोरो सागराव बेखौ नुनानै सागरावनो बोरियाव थाबायनाय बायदि थांदों होनना बिसोरनि साननाया हरखाब मा जादों? सैथानखौ बुहुत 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 बुहुदाबो सागर सा सा थाबायदों। बिसोरनि 12 जन सेलाफ्रा गिखांना गावजों गाव गोमाखबबाय, बे बुहुदा फैनानै जोंनि नावखौ गोदोसिगोन, सागराव जों गोदोलांसिगोन। अब्ला जिसुआ बुंबाय, गोहो खालाम, मानोना बे आंनो जिसुआनो। अब्ला बिनि समाव पिटरा बुंबाय, फोरबु, नोंनोब्ला। एसे गोनो गोथोबाव बेबा नंगौना नङाबो जानो हागौ। जोंबो माब्लाबा सानो, हाममारगोन ना हामारा, जिसुआबा नंगौना नङा, बिदि मोनफा मोनफा जोंनाव साननायफोर थानाय हागौ। पिटराबो बिदिनो साननायजों, फोरबु, नंगौब्ला आंखौबो नोंनिसिम सागर सा सा थाबायहो। नङाबो जानो हागौ सानदों बियो। जोंनावबो बिदि गोबांथार बिदि साननाय फैयो। जेब्ला बिदिनो जिसुआ फै लेंहरबाय, नावनिफ्राय जेब्ला बे सागराव गाबाय, बोरियाव जेरै आथिङाव थाबथायो, बेयो बिदिनो जेखौबो नाहराखै, बियो सागरखौ नाहराखै, बोरि मोनस'यै, रुगुं गैयै बे सागरखौ बियो, गोथां सोमखोर बे सागरखौ बियो नाहराखै, न'खरखौ नायाखै, बैयाव रिथि रिथाव ना हमग्राफोरनि अर जोंनायफोरखौ नाहराखै, खालि जिसुनि फारसेल' नाहरदों। हरनि मुगाब्रै पहर बैसो जाबाय आरो जिसु स्राङै बियो फैदों। बेनिखायनो जिसुआ बुंदों, नों फै। बुंनाय लोगो लोगो बे जिसुनाव नाहरनानै जिसुनाव फोथायनानै जेब्ला थाबायबाय, थाबायनो हाबाय। जेब्ला बे जिसुखौल' नाहरदों, रावखौबो नाहराखै, फोथायनायाबो बेनावल', नायनायाबो बेनावल' आरो गोसो मोदोम जिउआव बे इसोरनियावल', फोरबोनियावल', रावखौबो केयार खालामाखै। गावनि लोगोफोरखौबो, नावखौबो, सागरखौबो, बारहुंखाखौबो जेखौबो बे गोसोआव गैया, खालि जिसुनियावल'। बेनिखायनो बे थाबायनो हादों। दान्दिसे उनावहाय सागराव जेरै दसेनि बारहुंखा बारो, जर बाथा जायो, थाइ जायो, लोगो लोगो बेनाव बारहुंखा बुसोमफैनाय लोगो लोगो बिनि फोथायनाया बंग लोगो लोगो भंग जाबाय आरो बिनि नोजोराबो बायबाय, जिसुनि फोथायनाया बायबाय, बेनि जिसुखौ नाहरनाया बायबाय। बे दानो नुनो मोनबाय सागरखौ, नुनो मोनबाय बारहुंखाखौ, नुनो मोनबाय बे गासैखौबो। बियो बे समाव बिनि फोथायनायाबो थबस्र' जाबाय, भंग जाबाय। बे समाव सागरा गोदावबाय, बासाव, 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 आंखौ बासाव। अब्लानो बे समाव जिसु ख्रिस्ट'आ बेखौ हमनानै नावआव गाखोनाय लोगो लोगो बेखौ बुंबाय, बोरो नोंनि फोथायनाया? अ एसेल' फोथायग्रा। जोंखौबो दिनै बेबायदि बुंदों। खृष्टान नागाफोर, बे संसारा मोनसे सागर, बे बुहुमा मोनसे सागरनि गेजेराव जों दिनै दं आरो बे संसारनि सागरनि गेजेराव जों दिनै दङ। बिनि गेजेराव गिथाव बाथाव जोंनि जिबनावबो मालाबा बारहुंखा बारो, गिथाव बाथाव सागरनि दहा जोंखौ बुसोमो। बेनि गेजेरजों जों मालाबा एक्सिडेन्ट जायो, जों मालाबा लोमजानाय जायो, जों मालाबा आनजादाव गोग्लैयो, मालाबा नासय जायो, बायदिसिना निन्दि जायो, गोबां अभाब जायो, बायदिसिना अलखदाव फैनाङो। बेनो जाबाय सागरनि मोनसे ढौ, बारहुंखा। जोंनि जिबनाव बे मोनफा मोनफा जोंनि जिबनाव बे ढौफ्रा जोंनाव बारबाय दङ। जों साफ्रोमनि न'खरफ्राव दिनै बे गिथाव बाथाव बारहुंखा बारगासिनो दं। जोंनि जिबनाव बे गिथाव बाथाव सागरनि दोहौआ जोंखौ बुसोमगासिनो दं आरो बे जों जिसुजों, इसोरजों लोगोसे थाबायनायाव जोंखौ सैथाना गोबां गुबुन गुबुनै जोंखौ आनजादाव खोख्लैयो। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। बे आनजादाव खोख्लैनाय समाव जोङो दिनै जिसुनाव फोथायनो नागारै, बिनावल' जों गाबज्रि नागारै, बिनियाव जों फोथायनो नागारै, जोङो मा खालामखो? लोमजानाया बारा जाबाय, आनजादाव गोग्लैबाय। जों जिसुखौ फोथायनो नागारै बे संसारनि गिथाव बाथाव आनजादानो जादों बारहुंखा बायदि बुसोमफैनायाव जों बिनियाव फोथायनायखौ भंग खालामबाय। अजा लायनायजों, जारि जानायजों, सोरबा नंखाय फोथायग्राफोरजों बिजानायजों जों बेबायदि गावखौ जोङो जेरै गोग्लैबाय। आरो बेबायदि आनजादफोर जोंनाव बेबायदि गोबां आनजादफोर फैयो। बे आनजादनिफ्राय देरहानो थाखायब्ला जेरै पिथरा नोजोर होनानै। हिनजावनो फोथायनानै सिन्था नायनानै आवगायबोदोंमोन आरो बियो नाथाय गेजेरावनो सागरनि दोहौजों बुथुमजानायाव बे गोग्लैदों, सागराव गोदोदों। जोंबो दिनै जिसुखौ मोनबाय, बाप्तिस्मानि गेजेरजों इसोरखौ मोनबाय। मोननायावबो जों दिनै बे जिसुखौ फोथायनो नागारै, थैयोब्लाबो नोंनियावनो, थांब्लाबो नोंनियावनो, बे बसाखौ लानो नागारै जों गुबुन सैथानि लामाजों आगान सुरो, पापनि लामाजों आगान सुरो, बेबायदिनो गाज्रि गाज्रि नागिरनो लोंनाय बानाय संसार। जिसुनि खाथियाव फै बागिफोर, जिसुनि खाथियाव फै फै फै। जिसुनि खाथियाव फै बागिफोर, जिसुनि खाथियाव फै फै फै। अहाय नांथारगौ, अहाय नांथारगौ, संसारनि गेजेराव सोरगो रायजोनि जिसुखौ नुवाबोला।